गोबां दा भिडिअखौ सुरु खालामसै नङा होमबा दा आङो नैबेहाय भिडिअ खालामनो नागिरदों आरोना सौनाय प्रेक्टिस खालामनो नागिरदों आरोना कम्पुनि नालाय कम्पुआ दा बेफोरबायदि सोलियो नङा होमबा आं दा कम्पुनि माखासे फर्मुलाफोरखौ बहाय स्पर्ट्सनि सोमोन्दै आं बहाय फोरमायनो नाजागोन दे नोंथांमोन अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो नङा होमबा आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबो शेयार ना लोगोफोरा आंनि चेनेलाव गोदानबो नङा होमबा अब्ला नायलांबाय थादो दे ओमफ्राय बिफाङाव एसे कन्टेक्ट खालामनायनि माखासे माबा खाग्रोनि आरोना दुरुं खारा लाग्रोनि एसे जाहाथे प्रटेक्ट जायो नङा होमबा प्रटेक्ट जानायनि आं एसे जाहाथे मोदोमफोरा दैलाया आरोना बेनि थाखाय एसे प्रटेक्ट खालामनानै लाग्रोनि बिफांखौ थारमाने खानानै लाग्रोनि आरोना एसे खिनिखौ जाहाथे आखाइफ्रा दुलुआ नङा होमबा खस्थ' मोना आरोना बिफाङाबो जा गिदिर आरोना हमबाबो माबा हमख'नो हालाय गसोथोर भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर मोजां जागोन भिडिअआ अननानै नायलांदो लोगोसे सापर्टेड खालामलांबाय थाबानो जाबाय नङा होमबा आंनि भिडिअआव नोंथांमोनखौ बराय अरायबो हास्थायो जाहाथे आंनि चेनेलखौ नायनानै मोजां मोनो नङा होमबा दा नैबेखौ आंबो एसे प्रटेक्ट खालामना लाग्रोनि नोंथांमोना मोनथिया जानो हागौ आंबो सासे स्पर्ट्सनि एबा कम्पुनि मानसि आरोना दायो आङो नाजागासिनो दं कम्पु गेलेनायनि माखासे नाजागासिनो दं आरो बेनि थाखायनो प्रेक्टिस खालामो आरोना आङो दा कम्पु गेलेयो लोगोसे बक्सिं थाइ बक्सिं नङा होमबा किक बक्सिं बेफोराव आं गेलेयो आरोना दा गेलेगासिनो दङ आरो जेब्लाबो गेलेलांबाय थागोन जेब्लासिम फेमास जाया मानो दा आंनि थांखिया बेनो गोसोनि थांखिया बेनो जा आङो दा फरायनायखौ आङो द्रप दोनथ'दों मानोना बुंब्ला खेलानि माखासे सोमोन्दै मिथिना लाग्रोनि बा खेलाखौ साक्सेस खालामग्रोनो नाजानि नङा होमबा मानोना बुंब्ला मानसिया मोननै मोनथाम थांखिजों थांनो हाया सोरबायाबा थांगोन फरायनायनि थांखिजों नङा होमबा आरो सोरबायाबा थांगोन स्पर्ट्सनि थांखि दा आंना बेनो जाहैबाय स्पर्ट्सनि थांखि आं थांसिगोन आरो दै स्पर्ट्सखौ आङो स्पर्ट्सजों थांनो नाजानोसै आङो दा नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ नङा होमबा आं स्पर्ट्सजों थांनो नाजानोसै दा आङो नोंथांमोनाव फोरमायनो सानदों नैबे जाहाथे नोंथांमोना नुयो MMA नङा होमबा मिक्स मार्शेल आर्ट्स बेफोरबायदि माखासे खेला गेलेनो आङो नाजाबाय थागोन आरो नाजाबाय थानानै आं नाजागोन आरो नोंथांमोननि गेजेराव बे आंनि साननायखौ नोंथांमोननि गेजेराव आङो अराय फोरमायनो बा दिन्थिनो नाजागोन नोंथांमोना आंनि भिडिअखौल' नायलांबाय था आंनि बे खेला गेलेनाय माखासे माबाफोरखौ नैबे आंनि इउटुब चेनेलावनो आङो हगारनो नाजागोन नोंथांमोनाल' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे नोंनिसिम सिगांग्रो नटिफिकेसना हाबो नङा होमबा दा थांनो खेलाया जाफ्लेबाय थायो नाथाय फैसानि आंखाल बा रांनि आंखाल जानायनि जाहोनाव जोङो माखासे खेलाफोराव जोङो पार्टिसिपेसन खालामहैनो हाया ना बेनिखायनो जोङो एसेबाबो खस्थ' खालामनानै जों खेलाखौ गेलेनो नाजागोन आरो लोगोसेयैनो जोङो अरायबो माने गावखौ मुंदांखा खालामनो नाजागोन आरोना नोंथांमोना अरायल' सापर्ट खालामलांबाय था आरो नाजाबाय थानोसै नङा होमबा नोंथांमोनाल' नायलांबाय थादो आं बे आंनि खेलानि माखासे जाथायफोरखौबो आं भिडिअ आंनि चेनेलावनो आपल'ड खालामलांगोन नोंथांमोनाल' नायलांबाय थादो अब्ला भिडिअनि एसे माबाखौ नायलांदो चेनेलखौ नायलांदो आरोना
जाथ'बाय आरोना बे प्रडाक्ट एसे प्रटेक्ट आरोना मानो होनना बुङोब्ला मोदोमफ्रा जोंना दै लायो नङा होमबा बिगुरा दै लायो दा बेनि थाखायनो आं बेखौ एसे प्रटेक्ट खालामदों आरोना जाहाथे आंनि मोदोमफ्रा दुखु मोना जासे नङा होमबा दा बेखौ खालामदों भिडिअखौ नायलांबाय थादों नङा होमबा जेनेबा नैबे आखाइखौ गाननायनि जाहोना बेनो थारमाने जोंनि नैबे थै खारनायखौ ना ब्लाड रानिंखौ बे एसेबाबो हमथायोब्ला जोंनि बडिया एसे गुदुं जायो गरम जानानै मोदोमफ्रा गोरा जाजोबो आरोना गोरा जायोब्ला नोङो एसे राफोद मोनो गावखौनो गाव बेनिखायनो बे प्रटेक्टआ बे ग्लभ्स गाननायफोरनि जाहोना बेनो जाहैबाय जाहाथे मोदोमा गोरायै थायो आरो नोंनि थैखौ एसे ब्लक खालामोब्ला जोंनि मोदोमा एसेबाबो राफुखायो नङा नोंथांमोना मिथिखायो गरम जायो आरो बिदि गरम जायोबा नोंनि किडफ्राबो मोजां थाङो आरोना आरो लोगोसेयैनो सौनायफ्रा मोजां जायो आरो नोंनि बे रागा एंग्रिया नोंनियाव बे मोजाङै फैयो आरोना बेनिखायनो बे माखासे आंबो बे गाननायनि जाहोना बे प्रटेक्टफोरखौ गाननायनि जाहोना बेनो आरोना नोंथांमोन दा बिराद मेङो नोंथांमोनाबो नाजानाय नङा प्रेक्टिस खालामनो बिराद मेङो आरोना मानसिनि थाखाय मोजां देहानि थाखाय मोजां आरोना नोंथांमोननि थाखायबो अननानै आथैदो जाहाथे बडिफ्रा खेराय माबायैनो थायो मोजाङै थायो नङा होमबा गुडलि औ माय गड
मेंफोरजोब्बाय मा होनो उफाय गैया खेला गेलेग्रा मानसि प्रेक्टिस गैयाबाबो जाया देरहाया बेनिखायनो बिराद खस्थ'यैबाबो प्रेक्टिस खालामनांगौ जाना फैयो मानो होनना बुङोबा गावनि लाइफखौ साक्सेस खालामनो थाखाय नङा होमबा खस्थ' बयनावबो थाखायो इडुकेसन थाङा जाथों मानो नङा होमबा स्पर्ट्सजों थाङा जाथों मानो इन्जिनियारिं थाङा जाथों मानो गासैयावबो खस्थ' जायो बेनिखायनो नोंथांमोनाबो नाजा खस्थ'खौ दागि आरोना खस्थ'खौ सहायनो हानायानो मानसिनि थांखि बा मानसिनि धोरोम नङा होमबा मानो होनना बुङोबा खस्थ' थायोब्लासो माबायो नङा होमबा लाइफआ साक्सेस जायो नोंथांमोनाबो नाजादो जाहाथे खस्थ' खालामनानै साक्सेस खालामबाय नङा होमबा भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय नङा होमबा नोंथांमोन नायनांगौ बायदि मोजां मोनदोंमोन फोरमायहरबानो जाबाय सारा गामसे मोजांखौनो दाखांबो जायखिजाया सुस्राबा जाबावगोन भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन नायनानै माबायदि मोजां मोनखो नोंथांमोना कमेन्ट होबानो जाबाय नङा होमबा दुगैनोसै जाथ'बाय दिनैना नोंथांमोन दिनैना जाथ'बाय आरोना गाबोन बा नेक्स्टआव आपल'ड खालामबावनांगौ जाबावनोसै नोंसोरनि सिगाङाव नङा होमबा नोंथांमोनाल' नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामा जासे जोबजासिम बिराद खस्थ' आरोना स्पर्ट्सनि माबायाबो बिराद खस्थ' आरोना स्पर्ट्सनि नोंनि लाइफआव टारगेट लानाया मानो होनना बुङोब्ला सान्दुं गोसा मानि अखा गैया प्रेक्टिस खालामनांगौ जाना फैयो दा बेबायदि आरोना बागान बारियावसो खालामफैदोंना आं हारसिं सिरिनो मानसि थाबा माबायो एसे दिगदार मोनो आरोना प्रेक्टिस खालामनो दिगदार मोनो हारसिंबा मोजां जायो आरोना बागान बारियाव आराम गिदिर जाया दोनथ'बाय लोगोफोर दिनै बेहायखिनियावनो नेक्स्टआव नोंथांमोननि गेजेराव बिदिनो माखासे गोदान भिडिअ आपल'ड खालामनो नाजाबावगोन नोंथांमोना अननानैल' सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना दोननोसै माबाफोर साबावनो माखो दा सोरबाफोर मोनलांबाय गैला लाजोबखाबायानो नङा होमबा लाजोबखाबाय आरो होमबा दोनथ'सै नङा होमबा लोगोफोर दोनथ'बाय आरोना